बे गभर्नमेन्टनि सिस्टेमखौ आं मिथिगौ दिनै जोंनि इन्जिनियारफोरखौ दुखु मोनो जेबो जोंनो मानो दालां होआ होननानै खिन्थु इन्जिनियारफोरनाव बे पावारा गैया दिनैनि दिनाव गासिबो दालां लुनाय सेंसन खालामनाय एप्रुभेल खालामनायनि पावारानो गभर्नमेन्टआव जोब थ' गभर्नमेन्टआ जेब्लानाखि इन्जिनियारफोरनो हरा थ' इन्जिनियारफ्रा गोसो जानाय खुनु दालां मोनसे लुफुंना होफैनो हाया आरो गभर्नमेन्टनिसिम थांनांगौबा जोंनि थाखाय गोरलै नङा बे जिनिसखौ जों मोजाङै मिथिगौ दाखालिबो एससि फैदोंमोन माबानिफ्राय स्टेट रेंकनिफ्राय ओमफ्राय डिभिजननिफ्राय एसडिअ फैदों माखासे सेक्सन अफिसारफोर फैनानै बे दालांखौनो अलरेडि सुना लांनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे जों 8थासो दालां खोब दरखारि दंमोन खाथ्रिबारियावबो गंनै बेनिफ्राय गोथैबारि सिंमारि सुवाखाथा बेहाय सुनायाव जोंबो थाफादोंमोन जाहाथे बिथांमोना सुबिदा मोनो बे दालां जायोबा होननानै दा बिसोरो 110टा लिस्ट खालामनानै हरनायनि गेजेराव दिनै 7था ना 8थाल' सिलेक्सन जानानै दं आरो बेबो माला फैगोन बेनिबो खुनु थिरांथा गैया थ' गभर्नमेन्टनिफ्राय सेंसन मोननांगौ होननाय जिनिसा दिनैनि दिनावहाय खोब कठिन जाबाय आरो बेखौ नेनांगौबा बिसोरनि माइ गायनाय बोथोरा जोबलांजोबगोन थेवबाबो जागोन बेनि खुनु आसा गैया ओंखायनो जों सानदों बे दैज्लांनि सिगांनो माइ गायनायनि सिगांनो बिथांमोनखौ मदद खालामनानै बे दालांखौ बानायनायाव बांद्राय फैसानिबो दरकार जानाय नङा एसेनि फैसाखौ जोंबो मेनेज खालामनो हागोन बिदि साननानै बिथांमोनखौ दिनै हेफाजाब होनाय जादों जोंनि मानब सेवा संघआव जोङो स्टार्टिंआवनो 100 जन दङमोन 100 जननि उनाव दिनै गोबां जायगानिफ्राय गोबां गामिनिफ्राय जों लादेरबाय आरो गोबां जागासिनो दं आरो बेहाय जों लागोना जानाखि मेम्बार लागोना आनलिमिट जागोन बाव खुनु लिमिटनि खोथा गैया आरो स्पेसियेलि जेसेबां रिटायार पार्सनफोरखौ जोङो दिनै नागिरगासिनो दङ बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामहैयो जे मानसि सेबा एबा मानब सेबानिफ्राय साबसिन खुनु धर्म गैया खुनु खामानि गैया बे नितिखौ लानानै जों दिनैहाय बिथांमोनखौबो लेंहैदों आरो बे नितिखौ लानानै जोंबो दिनैसिम खामानि मावगासिनो दं आरो बेजों लोगोसे हर एंगोलावहाय खामानि मावनो थांबा फाइनान्सियेल दरकार जायो थ' फाइनान्सियेल दरकाराव आं एस ए प्रेसिडेन्ट थ' बेसेबां हायो आं नाजायो बेनि उनाव जोंनि मेम्बारफोरनावबो इनफरमेसन हरनाय जायो बिदि जादों दा बाव जुदि होनो सोरबा हायोब्ला खुनु बायध्य नङा जे सोरबाया थाइसे होनांगौ खिन्थु हायोब्ला होननायल' मोनसे शब्द खारन जों जे खामानि मावदों बे गासिबो मानब कल्याणनि थाखाय मानसिनि मोजांनि थाखायसो बे खामानिया आरो जोङो बे खामानिखौ मावनायजों लोगोसे दिनै मोनसे जिनिसखौ आं डिक्लेयार होबावनो नागिरदों दाखालि जों मोनसे मिटिं खालामदोंमोन जोंनि लेबार डिपार्टमेन्टनि CSD सार खाम डिस्ट्रिक्ट अफिसार बिथांखौ लानानै बिथांनि दिनैहाय मोनसे इनकारेजमेन्ट इन्सपाइरेसनाव जोङो दिनै 10,000 जन जोंनि एरियानि जायनाखि लेबार जायनाखि खेथियक गोरिब श्रेणिनि मानसिफोरखौहाय कार्ड होनायनि मोनसे बेबस्था लादों राथारुनिफ्रायनो थ' दिनैसिमबो मोनसे मेंनाय फैयाखै मोजां मोनो जेब्लानाखि हावरिया मानसिखौ एसेबाबो सहाय होनो मोनो अब्ला गावखौनो गोजोननाय मोनो मेइनलि बे उद्देश्यखौ लानानैनो दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ आरो जेबो दस्रा टारगेट गैया टारगेटआ बेनो जे गोरिब मानसिफोरजों थाफानानै बिसोरनि दुखुआव एसे बाहागो लाफानो मोनोबा गावखौनो गोजोननाय मोनो जोंनि ससाइटियाव नुनो मोनो टारगेट दङ माने जेसेबां हायो मोजां खामानि मावनानै थांनो बे गामिखौ आङो 20-25 बोसोरनि सिगां बे गामिजों हान्थामेला खालामोमोन आङो बेयाव मोनसे हाइ स्कुल दंमोन बे हाइ स्कुलाव आंनि स्टाडि लाइफ समावहाय आं बेवहाय प्राइभेट टिचार हिसाबै खामानि मावफैदोंमोन बे समाव जा रोखोमनि दंमोन लामाया दिनैसिमबो एखे पजिसनावनो दं बेनिफ्राय जेलानाखि जोङो बे खाथियावनो गोथैबारि होननाय गामियाव जेलानाखि बिसोरबो एखे समयसाजों गोग्लैजानाय समाव मोनसे दालां जोंखौ मदद बिनायाव आं ओरैनो कन्ट्राक्टर मावो दा कन्ट्राक्टर मावनायखाय आंनाव माखासे दंफां संफांफोरबो गोग्लैना दंमोन बेफोरखौनो आङो सहाय हरदों लोगोसे गाजेल थाजेल एसेनि बायनाय माने खालामनानै बेनिफ्राय जयस दंमोन PWD डिपार्टमेन्टजों रायज्लायनाय बेखौबो होफैदों बाहायबो 3 जयस डिपार्टमेन्टजों रायज्लायनाय बेखौ होफैनाय जादों बेनिफ्राय आं जे नुबोदों बे समनिफ्राय दिनैसिमबो एखे बे लामानि कन्डिसनखौ नुगासिनो दं बिथांमोना बे गामिनिफ्राय बे दालांखौ मावहैनाय समाव रिकुवेस्ट खालामदोंमोन जे जोंनिखौबो अननानै मदद खालामफैदो जोङो दैज्लां समाव बे दैखौ बारनानै माइ गायनो थाखाय बिराद उसुबिदा गोग्लैयो गतिके बे उसुबिदानिफ्राय जुदि जोंखौ बोखाङाब्ला जोङो गिदिर माने बिपद जागोन आरो थ' बिथांमोननि बे खावलायनायखौ मदद होनो होननानै जों डिसाइड खालामबाय मानब सेवा संघनिफ्राय जों जिरायखांनायनि उनाव जोङो मोनसे डिसिसनाव फैबाय जे बे दालांखौ मावना होयोब्ला गमामायैनो मोजां जामारगोन बे गामिया बा बे एरियानि मानसिफ्रा माइ गायनायाव सुबिदा जागोन बेखौ साननानै जोङो बे दालांखौ दिनै बानायनायाव मदद खालामना होनाय